बर' सार नों माबा मोनसे खहाय खालामनानै बे लामा खिथिखौ थिग खालामनो हाया नामा खालामथारदो बेसे गोलैनो बेसे बौजानो बर' सार आं जेब्ला फैबाय होनबानो गोलैबाय आं सकाव थांनो होनना इमारजेन्सि फैदोंमोन आरो स्कुलनि गथ' माखाबो गोलैबाय थायो बेयाव नों अननानै इसोर इ दलंखौ मोजाङै सेक्सन खालामना फाहामना होफैदो नों